जानाय जाथायाथ' आंबोथ' मैगं बेफारि नालाय आं फुङावनो ओंखारलाङो मैगं फाननो दा बिफायाबो बेयाव गावनि बिदा गिदिरा न' गोदान बानायनायखौ न' लिरनो होनना हाब्रु गाखोनो होनना फैबाय बेनिफ्राय जोंहाबो हिन्जावा बेयाव न' लिरनो होननानै फैबाय बे इसाबो रावबो गैला जोंहाबो रावबो गैला जाबाय नालाय दा गाव हारसिं जाबाय बिदिनो थाबाय थानानै बेनिफ्राय आंबो मथा मथि मैगं फाननानै मथा मथि आं एकथासोआव मोनफैदों आंबो मोनफैबाय ओमफ्राय बिफाया आं मोनहैखांनायनि उनाव आंबो मोसौ दै दौखांबाय दुगैखांनानै आंबो ओंखाम जानो होननानै माबा भाजा एवनो नागिरदोंमोन आरो बेवहाय आरो बिफाया ग्रोब मोनहैनानै बुंदो आरो फिसाजोनि नामा रिंखां नालाय रिंखां मा रिंखां ओरैनो आरो रिंखां ब्रह्म रिंखां बहा थांखो मोसौ बोरमा नायनो होननानै ओमफ्राय न'आव दरजाखौ खेवना नायबाय बिफाया खेवना नायबा नुबाय नुनानै आरो आंखौ गाबख्रावबाय ओइ ओंखा फैनाय रिंखाङा गैला होनबाय नालाय ओमफ्राय बेयाव आंबो मा गैलालै ना आंबो आसुरि जाबाय जानानै ओमफ्राय नायबा नोंमारगौ गैला बिदि आरो दा सोर बुथारदो जोंबो हमना मोनासै जोंबो न'आव रावबो गैयि जाबाय नालाय बिहाबोथ' रावबो गैखाया बिमाबो गैया बिमाया मास मोननै सिगां थैनानै थांबाय दा हारसिं जानायलाय सोरबाफोर माबाफोर मा खालामलांखो जोंबो हमना मोनासै आरो दांख्लाब सुख्लाब खालामदों गोदना हाजों দিনৰ অনুমান 3টামান বজাত এক নং সোণাপুৰ গাঁৱৰ পৰা মোক ফোন কৰে যে এনেকুৱা এটা ছোৱালী মৃত্যু অৱস্থাত ঘৰত পৰি আছে তাৰপিছত মই খবৰ পাই লগে লগে গুচি আহিলোঁ ছোৱালীজনৰ নাম ৰিংখাং ব্ৰহ্ম 15 বছৰ দেউতাৰ নাম শ্যামল ব্ৰহ্ম তাৰপিছত মই ঘৰৰ মানুহক বা ওচৰত অলপ অনুসন্ধান কৰি গম পালোঁ যে ছোৱালীটোৰ লগত বৰমা ছাইডৰ এটা ল'ৰাৰ লগত অলপ ভালপোৱা আছিলে ল'ৰাটো আহিছিল কিন্তু ল'ৰাটোৰ ঘৰ বৰমা কোন জেগাত সেইটো নাজানে নামটো নাজানে বছেক নিয়ে